आयु अयनाय जाथारदोंथ' माबायदि बुरैलै बेलाय आयु माबायदि बुरै जाखो बेलाय बेखौ मोननाय मोनब्ला सोबबागासिनो बिनि हाथायखौ थल्ल' थेलें खालामजोबगौमोन साला माबायदि बुरै जाखो बेलाय आयु मा बुंदों बे बर'फोरखौ बुन्दा बुंदों गावआनो गोदो बुन्दिथारमोन बेयो ओंखायनोथ' बियो बिदि बुंदों बिदि सोरबा बेनिखायनो फैदों खम बुन्दिमोन बियो सेंग्राफोरजों खम लाइन मारियोमोन इयो बैतालिया साला जोंखौ बर'फोरखौ बिदि होननो फैदों साला बैतालि गाया गावआ खम बुन्दिमोन इयो साला सेंग्राफोरजों खम सिथाब थायोमोन बियो खम लाइन मारिहैयामोन बियो साला बैतालि गाय बर'फोरखौ बिदि होननालै जोबोर रागा जोंखावखायो आं साला मा होननो फैदोलै जोंखौलाय बाराबा बे बुरैखौ मोननाय मोनबा जोनानै जोथारगारगौमोन आं जायगायावनो लोगोफोर नोंसोरबो कमेन्टआव टाक खालामनानै खोन्थाहर बेबायदि बुरैखौ मोनोबा मा खालामनांगौ जोङो खोन्थाहर लोगोफोर खोन्थाथार कमेन्ट खालामथार लोगोफोर बयबो जाय नायदों बेनो कमेन्ट खालाम बेफोरबायदि बुरैखौ माबायदि एक्सन लानांगौ ना लानाङा आरो माबायदि एक्सन लानांगौ खोन्थाहर लोगोफोर कमेन्टआव थ' गाइस बिदिबा नायलांदो भिडिअखौ साला बे बुरैयालाय थैनोनो जाबाय दखलै मा मिथिगौ बिलाय साला कुत्ति बुरैया जोना जोथारगारगौमोनलां साला मोननाय मोनबा ओरैबायदि जोगौमोन फुटबल जोनाय होगौमोन 10 किल'मिटार गोजानाव जोना हरगौमोन एकसेलाय बुरैखौ खिसि गोरलैखौ होजोबगौमोन आं साला नै मा खालामबाय थादों नोंहालाय नैलै भिडिअ नायगासिनो बे बुरैखौ नुवाखै नामा नोङो बे बुरैखौ स्टेटासाव माबायदि बुरैलै बेखौ जोनानै जोथारगारगौमोन आं मोननायबा साला खिथौखौनो जोना होगौमोन आं बेखौ साला औलै नुदोलै बे बुरैखौ आंथ' गारथारामोनलै बेनि सेस जोफ्रुजोबगोन आं बे बुरैखौ साला फै जिरायफै आसोल बर'फोरखौ बुन्दा होनदों गावनो खम बुन्दिमोन बियो सिख्लायाव औलै नायनायावनो सिनायखायो दा बुरैखौ नायनायावनो मोखाङाव नायनायावनो सिनायखायो बोरै साथाम साब्रैसो जना फैदों बे सिख्लायाव साला बुरैया पापि बुरैया साला थैनोबो रोंगारि गाबोननो थैना थाबाबो जायोलै बे बुरैया हरावनो होद बथल बेखौनो आं लामाफ्राव नुबा होद गारनो आं जोख्लाय गारगोनलै आंनिया नालाफोराव जोख्लायना हरगार आं मा जोख्लायनोल' जोसिजोबगोन जोफ्रुजोबगोन जोखोजोबगोन आंथ' बिदिखौ नायनो हाखाथारा साला जोंनि एगेन्स्टआव खोथा बुंग्रा बियो साला बुरैया मा रोंनायनि खोथा बुंनो फैदोंब्रा बिलाय मा मिथिगौ बिलाय बुरैयालाय साला थैनो जाबाय पापि बुरैया साला औलै बथल जोखोजोबनांगौलै जोफ्रुजोबनांगौ साला बे बुरैखौ मोनबा खम बैथालि बुरै साला पापि बुरैया है बे बुरैया मोजां थैयालै थैनाय खमायाव मोजां थैया बियो पापि बुरैया खम खस्थ'यै थैगोन बियो साला फाप नांबाय बियो पापि बुरैया जोबोर खस्थ'यै थैनायबा हामगौलै साला पापि बुरैया ओइ आसलफोर मा खबरब्रा खबरा आंनिया मोजाङानो खबराथ' मोजांमोनलै मोजाङालाय माथो वाट्सआप स्टेटासफ्राव आंगा मागासो स्टेटास नुलाबाय थादोंलै बोरै जाबावनोलै बर' हारियालाय बिदिबालाय औलै बे बुरैखौ होनदोंबा बे बुरैखौ मोननाय मोनबा सोबानानै साला सोबाना खि गोरलैखौ गलायगौमोनलां साला है मा सोबानोब्रा जोसिजोबगोन जोफ्रुजोबगोन एकदम जोखोजोबगौमोन बे बुरैखौ मोननायबा आङो साला एकदम 10 किल' 15 किल'मिटार गोजानावसो जोना हरगौमोन औलै बे बुरैखौ मोननाय मोनबा आंथ' नैबे आंनि बडि गोरा आखाइजों सौनानै एकदम गेब्लेहोजोबगौमोन आं साला बे बुरैखौ आंनि बे मटा आखाइजों सफ्रुजोबगौमोन आं बेखौ मोननायबा ओरैबायदि रागा जोंदों आं नुनानै बे बुरैनि बे स्टेटासखौ ओरैबायदि सफ्रुजोबगौमोन आं बे बुरैखौ ओरैबायदि रागा जोंदों आं
दाबो रागायानो जोबाखै आंना हाबाब हाबाब आंथ' ओरैबादि रागा जोंदोंना नुनाय लोगो लोगो आयु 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 मा होनगोन आरो आं बेलेगा जाथारलै आंनि हारिखौ बिदि बुंबाथाय बर' हारिखौ ओरैबादि रागा जोंखायोना बे बुरैखौ अबेबा लामायाव मोननांगौबा ओरैबादि सौगोन ओरैबादि जोगोन साला एक हाराबो नागिरना मोनि खालामगोन आं साला बे बुरैखौ जोबोर रागा जोंखादोंलै आङो जोंफ्रुजोबखादों नुनाय लोगो लोगो दाबो जोंगायाखै रागायानो आंनियाबो साला बे बुरैया अबेनिलै बे बुरैयालाय साला खम बुन्दिमोनलै बियो बुरैया साला बिदि बुंलायनायबा खम बुन्दि जागोनलै बियो सिख्लायाव खम बुन्दिमोन बियो सेंग्राफोरजों ओजों थांलाय खम बुन्दिमोन बियो साला बैथालि बुरैया बैथालि गाया साला बैथालि बुरै औलै नुनायाव सिनायखायो दा मोखां नायबानो खम बुन्दिखामोन बियो है बेयो बुन्दिखालै नुनायावनो नायनायावनो सिनायखायोलै नुवाखै बोरै होनदोयो बे बुरैखौ साला खानायाव हमनानै बुद्रुनानै गारहरगौमोनलां जाबोर बारिफ्राव बिनि सायाव लिगेल एक्सन लानांगौमोनलै बर' हारिया मा जाबावगोनलै नङाबा बेफोरबायदि नुगासिनोसो माथो बेफोरबायदिनो एख' एक्सन लायाबा खालामलांबाय थागोन आरो बिदिनो होनलांबाय थागोन बेलेगफोराबो बि होननायावनो बोलो मोनबाय थासिगोन बिदिनो होनबाय थासिगोन बेनिखायनो एक्सन लानांगौलै औलै एक्सन लानांगौथ' आरो लावथाय नोंगौथ' आरो नोंगौ बयबो ज' जानानै एक्सन लानांगोन नङाबा जानाय नङा बेफोरबायदिनो सानफा एफा गुबुन हारिफोरा जोंखौ बिदिनो बुंबाय थासिगोन नङाबा एख' एक्सन लायै नुदों नालाय बिदिनो बुंबाय थादों बिसोरो एक्सन लामारनांगोन बिसोरनि सायाव आंनि बाथौ गोख्रोङैनो इमिडियेटलि एक्सन लाथारनांगौ बे बुरैनि सायाव नङाबा बोरैबा जाथारगोनलै बे बुरैखौ बिदि ओरैनो हेंगारबा बोरैबा जाथारगोनलै औलै लाथारनांगोन एक्सन लाथारनांगोन बयबो खौसे जानानै जोङो एक्सन लायाबा जानाय नङा औलै लानांगोन मानो लाया जानो लाथारनांगोन बर' हारिया बेनि सायाव एक्सन लाथारनांगोन